दिनै आरोबाव नोंथांखौ आइबि गसपेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय। लोगोसे आइबि गसपेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आङो आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै मोजाङैनो दङ। बेबायदिनो जों इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थागोन आरो जों इसोरखौ बाख्नायबाय थागोन होननानै आङो आसा खालामो। आइबि गसपेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों जोङो इसोरनि गोथार बाथ्रा शास्त्र जों सोलोंगासिनो दङ। जों दिनै आरोबाव बे भिडिअनि गेजेरजों आरो बाइबेलनि खायसे बाथ्राफोर सोलोंबावगोन। बियो गोथां इसोरनि बाथ्राखाय बेखौ सोलोंनायाव जों बयखौबो इसोरा आशीर्बाद होगोन होननानै आं आसा खालामो आरो बि आशीर्बादजोंनो जोङो बे संसाराव बयबो मोजाङै थांनानै थानो हागोन होननानै आङो आसा खालामो। जों मानसि माहारिनि देहायाव मानसिनि देहायाव गोबां अंगफोर दङ, जेरै खोमा दं, गन्थं दं, मेगन दं, खुगा दं, आथिं आखाइ, बेबायदिनो गोबां बायदि बायदि अंगफोर दङ। दा बेफोर अंगफोरनिनो मोनसे अंगनि सोमोन्दै जों सावरायगोन, जे सालाय। बे सालायनि बागै जोङो सावरायगोन। सालायखौ जे बाइबेलाव मा बुंदों जोङो बिनि सोमोन्दै एसे सावरायनो नागिरदों। जोंनि अंगफोरहा गावबागाव मोनफा मोनफा निजा खामानि थायो। बेबायदिनो खोमानि खामानिया जे खोना होनाय, गन्थंनि खामानिया मोनाम होनाय, हां लाहोनाय, आरो बेबायदिनो खुगानि खामानिफ्रा हाथाइनि खामानिफ्रा जानाय, अरनाय, बेबायदिनो गारामानिया मन'लांनाय, सालायनिया बाथ्रा रायज्लायनाय, बेबायदिनो ब्रेनफोरनिया बेबायदिनो साननो हनो हानाय, आरो बेबायदिनो आखाइ आथिंनिया मावनो दांनो हानाय, आथिङा जे थाबायलांनो हानाय, फैनो थांनो हानाय, बेबायदि गाव गावबागाव निजा मोनफा खामानि थायो। दा बे मोनसे अंगआ जुदि नस्थ' जायोब्ला, बियो डेमेज जायोब्ला बेहाय उसुबिदा नुजायो। जोंनि देहाया बबेबा साइडखै फांसनलेस जायो। बेनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो गुरै खावलायो, नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलां, जाहाथे दिनैनि बे सावरायनो लानाय आयदानि बागै मोजाङै बुजिनो हायो। बोसोन बिजाबनि 18 आयदानि 2 फदआव बेबायदि बुंदों, death and life are in the power of the tongue and those who love it will eat its fruit होननानै बुंदों। बियो बेबायदि फोरमायनाय जादों, थैनाय आरो थांनायनि गोहोआ सालायनियाव दङ। मानसिनि थैनाय आरो थांनायनि गोहोआ सालायनियाव दङ। आरो नैखि बुंदों, and those who love it will eat its fruit होननानै बुंदों। जाय बे सालायखौ मोजां मोनो, माने सालायखौ फिदिंबाय थानो मोजां मोनो, जानला मोनला सालायखौ फिदिंनानै बाथ्रा बुंलाबाय थानो मोजां मोनो, बिसोरो बे सालाया जि फिथाइ थाइहोयो बेखौ मोनजागोन होननानै बुंदों। सालायनि फिथाइखौ मोनजागोन होननानै बुंदों। माबायदि सालायनि फिथाइ? जे नोंथाङा सालायखौ बाहायनानै जि मावदों बिनि फिथाइखौ नोंथाङा मोनजागोन। जुदि सालायखौ गाज्रियाव नोंथाङा फिदिं फिथा खालामबाय थादोंब्ला बे गाज्रि सालायनि फिथाइया गाज्रि जागोन। आरो बेबायदिनो सालायखौ नोंथाङा मोजाङै सानै हयै बाहायदोंबा बे सालाय बाहायनायनि फिथाइया मोजां जागोन। बेनिखायनो इंराजियाव बुंदों जाहैबाय, death and life are in the power of tongue and those who love it will eat its fruit. मानसिनि थैनाय आरो थांनायनि गोहोआ सालायनियाव दङ। जायो सालायखौ बाहायो, बे सालाय बाहायनायनि फिथाइखौ गावनो मोनो। आरो बे सालायखौ नोंथाङा मोजाङै सानै हयै बाहायदोंबा बिनि फिथाइया मोजां जायो, आरो सालायखौ नोंथाङा जानला मोनला बाहायलाबाय थादोंबा बिनि फिथाइया गाज्रि जायो। दा बे फिथाइखौ नोंथाङा गावनो मोनजायो। बेखौ बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो मोननो हायो। गोथार बाइबेलाव जाखबनि 3 बालाब 3 सिरिनिफ्राय गाहायखै नायलांबा जों मोननो हायो, मासे गराया गिदिरब्लाबो फिसाब्लाबो जे बे गरायखौ लागाम होनानै बे गरायनि मोदोमखौ जेरै मेरैनो जोङो लागामनि गेजेरजों बोलांनो हायो, बोखे बोखा खालामनानै बेखौ लामा लाहोलांनो हायो एबा बोखेनानै जों लांनो हायो। थिग बेबायदिनो जोंनि गासै देहाखौ जोंनि मोनसे फिसा अंग, जोंनि बे सालाया, जोंनि फिसा देहानि फिसा अंग बे सालाया जोंखौ बे खुगानि सालायनि फिदिं फिदा खालामनाय बाथ्राफोरनि गेजेरजों जोंखौ माब्लाबा खैफोदावबो जोंखौ गासै बडिखौ लांनो हायो। आरो बे माब्लाबा मोजां साइडखिबो बे खुगानि आरो सालायनि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों मोजां फारसेबो जोङो आवगायलांनो हायो। माब्लाबा जोङो सालायखौ दबथायनो हायाब्ला जोङो जानला मोनला बाहायोब्ला बे सालायनि ओंखारबोनाय बाथ्रानि गेजेरजोंनो जोंनि गासै देहाखौ बियो खैफोदखै लांनो हायो। बेनिखायनो बियो फिसा जानो हागौ सालाया जोंनि। जोंनि गासै देहाखौ बियो खैफोदखैबो लांनो हागौ। आरो बे फिसा जानो हागौ सालाया जोंनि गासै देहाखौ बियो मोजांखैबो लांनो हागौ। बेनिखायनो सालायखौ साबधानै बाहायनो हायाब्ला जोङो खैफोदाव थांनो गोनांबो जानो हागौ। बेबायदिनो 3 बालाबनि 5 सिरिनिफ्राय जों फरायलांनि। बेबायदिनो सालायाबो मोदोमनि उन्दै आरो गेदेर बाथ्राफोरखौ दुबगाङै बुङो। नै इसे उन्दै अरा बेसे गेदेर हाग्रामाखौ खामजेनो। सालायाबो अर, सालायाबो अर। जे गोथार बाइबेलाव सालायखौ अरजों रुजुदों। जे जेब्ला अरा बियो जोङा, बियो मोनसे फिसा दिस्लाय खाथियावनो थायो, दिस्लाय खाथिनि बारुदावनो थायो। जेब्ला सुखाङो, सुखांनानै मोनसे बियो जिगाब गोरान जायगाफ्राव गारोब्ला हाग्रा खामथावथाव हाग्रा हाजो हाग्राफ्राव बेखौ गारना होयोब्ला गोरानाव बेबायदिनो बियो खामनानै बेसेबांबा गोमोरनो रोङि खामग्लुंजोबनो हागौ बेबायदि। नाथाय बियो सिगाङाव दिस्लाय बार थानाय समाव बियो जोबोद फिसामोन, नाथाय जेब्ला खामो बियो सेस खामजोबनो हागौ। जों न'बो खामनो हागौ, बेबायदिनो हाग्रामाखौबो बियो खामनो हागौ बेबायदि आरो। गिदिर खामग्लुंहोजोबनो हागौ, बियो गिदिर खैफोदाव लाबोनो हायो बे फिसा दिस्लाय बारुदानो खामनानै। दा बेबायदिनो बेनिखायनो सालायखौबो बिजों एखे रोखोमै रुजुदों। जे सालायाबो जुदि जोङो सालायखौ बाहायनो रोङाबा बे सालाया नोंथांखौ फोथैनोबो हागौ, नोंथांखौ मोजां फारसेखै लांनोबो हागौ। सालायखौ जुदि साबधानै नोंथाङा बाहायनो हायाखैब्ला। जोंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय बाथ्राखौ, गोसो सिङाव थानाय बाथ्राखौ जोङो साउन्ड बाहायनानै सालायनि गेजेरजों जोङो फोरमायनो हायो। जे सालाय नङाब्ला जोंनि बाथ्राया क्लियार जाया आरो जोङो साननायखौ फोरमायनो हानाय नङा। दा साननायखौ जोङो सालायनि गेजेरजों जोङो फोरमायनो हायो, राव महरै जोङो ओंखारहोनो हायो। बेबायदिनो जों गोसो इसिंनि साननायफोरखौ जोङो बेजों नुजाथि होनो हायो आरो गावनि गोसो इसिंनि साननायखौ मालायनि सिगाङाव फोरमायनो हायो। बे अंगखौ इसोरा जोंनि थाखाय बेसे सुबिदानि थाखाय होदों, बेसे मोजां जोंनि थाखाय इसोरा जोंनो होबाय। नाथाय बेखौ होआमोनब्ला जोङो जोंनि गोसोनि साननायखौ जोङो मालायनि सिगाङाव फोरमायथिनो हानाय नङामोन। आङो मा सानदों, आङो मा गोसो सिङाव साननानै दङ बेखौ आङो फोरमायथिनो हानाय नङामोन। नाथाय बेखौ इसोरा जोंनो होदों, बेनिखायनो जोङो जोंनि गोसो सिंनि साननायखौ जोङो मालायनि सिगाङाव जों फोरमायनो हायो। बेसे मोजां अंग इसोरा जोंनो होदों। नाथाय जों मानसिया बे सालायखौ जोङो मोजाङाव बाहायाबालासिनो गाज्रियाव बाहायो। जोङो थगायनाय बाथ्रा बुंनाय बेयाव जों बाहायो, जोङो फोलानाय बेयावबो जोङो बाहायो, सोरखौबा साव होनाय बेयाव बाहायो, गाज्रि गाज्रि बाथ्रा बांसावनाय फोसावनाय बेयाव बाहायो, सोरनिबा बाथ्राखौ सोरनिबा एरसन एरब्रब खालामनानै सोरखौबा सैसो होनाय, गाज्रि मोनहोनाय बेयाव जों बाहायो। गाज्रि बाथ्राखौ रायलायग्राया गाज्रिखौनो रायलायबाय थानो मोजां मोनो। दसे समनि थाखाय सोरखौबा दुखु होनानै गावखौनो गोग्गानाय मोनो, गावखौनो गोजोननाय बायदि मोननानै लायो। बे सालायनि गेजेरजों सोरखौबा दुखु होनानै, बाथ्रा बुंनायनि गेजेरजों सोरखौबा दुखु होनानै, सोरखौबा थाखथा दाननानै बायदि बायदि। नाथाय नोंथाङा नोंथांनि सालायखौ बेबायदि गाज्रियाव बाहायदोंब्ला नोंथांनि रिजाल्टआ मा जागोन, आंनि रिजाल्टआ मा जागोन? जे आङो आंनि सालायखौ बेबायदि गाज्रियाव बाहायदोंब्ला, नोंथाङाबो नोंथांनि सालायखौ बेबायदि गाज्रियाव बाहायदोंब्ला नोंथांनि रिजाल्टआ मा जागोन, आंनि रिजाल्टआ मा जागोन? माथाइनि 12 बालाब 36 आरो 37 सिरिखौ जोङो फरायनानै नायनि। रायथावै रायनाय बाथ्रा फंफ्रोमबोनि थाखाय मानसिफ्रा बिसारनि दिनाव हिसाब होनांगोन। मानोना नोंनि बाथ्राफोरजों नोङो धोरोमिया सानजागोन आरो नोंनि बाथ्राजों नोङो दाय गोनां सानजागोन। मा फरायनानै मोनखो जोङो? बाथ्रा फंफ्रोमबोनि थाखाय, जोंनि सालायनि खुगानि बाथ्रा फंफ्रोमबोनि थाखाय जोङो जोबनाय बिसाराव, जोबनाय बोथोराव फोरबोनो जोङो हिसाब होनांगोन होननानै बुंदों। जेब्ला नोङो नोंनि सालायखौ मोजांनि थाखाय बाहायगोन, नोंनि बे सालायनि थाखायनो नोङो धोरोमिया सानजागोन। जेब्ला नोङो नोंनि सालायखौ गाज्रि बाथ्रानि थाखाय अरायसम बाहायगोन, बे गाज्रि बाथ्राजोंनो नोङो इसोरनि सिगाङाव हिसाब होनांगोन आरो बेजोंनो नोङो अधोरोमिया सानजागोन। आरो नों आरो आङा जुदि सालायखौ मोजांनि थाखाय बाहायनो रोङाखैबा बे सालायनि बाथ्रानि गेजेरजोंनो दाय गोनां खालामजागोन होननानै बुंदों। आरो बे सालायनि दायनि गेजेरजोंनो जोङो नोरोगाव जोङो थांनांगोन। अब्ला लोगोफोर, जे सालाया जोंखौ मोजां साइडखैबो लांनो हायो, सालाया जोंखौ बेसेबाबा गिदिर खैफोद नोरोगसिमबो बियो जोंखौ लांनो हायो। अब्ला नोंथाङा सालायखौ गाज्रि बाथ्रानि थाखाय नोंथाङा बाहायगोन नामा? सालायखौ मोजांनि थाखाय बाहायाबालासिनो, इसोरा जोंनो मोजांनि थाखाय हरनायखौ मोजांनि थाखाय बाहायाबालासिनो जे नोंथाङा सालायखौ सोरखौबा सावहोनाय, सोरखौबा बांसावनाय, सोरखौबा रायखुमानाय, सोरखौबा बायदि थागथा दाननाय बेफोराव बाहायगोन नामा? निश्चय नोंथाङा बेफोराव बाहायदोंब्ला नोंथाङा नोंथांखौ आं बाहायदोंब्ला आंखौ बियो खैफोदाव लांगासिनो दङ, बियो नोरोग फारसे लांगासिनो दङ। बियो बिसारनि समाव हिसाब होनांनायनि समाव बियो रिजाल्टखौ गाज्रि मोनोब्ला बेनो नोंथांखौ नोरोग फारसे लांगासिनो दङ। आंखौबो जुदि आङो सालायखौ मोजां बाहायनो रोङाखैब्ला, सालायखौ मोजां बाथ्रा बुंनो आङो सालायनि गेजेरजों मोजां बाथ्रा आङो बुङाखैब्ला बे सालायनि बाथ्रानि गेजेरजोंनो आंबो नोरोग फारसे आवगायलांगासिनो दङ। अब्ला जोङो बेसे साबधान जानांगौ जोंनि सालायखौ बाहायनायाव। सालायखौ बाइबेलाव जे अरजों रुजुदों, अरा दिस्लाय खाथिमोन, जोंनि समाव फिसा दिस्लाय खाथिल'मोन, नाथाय जेब्ला जोङो बियो संहार खालामजोबनो हायो। आरो जोंनि बे सालायाबो फिसामोन, देहानि मोनसे फिसा अंग, जाय फिसा अंगजों जोङो इसोरखौबो बाख्नायनो हायो, जाय फिसा अंगजों जोङो सावबो होनो हायो। दा बेखौ जोङो साव होनो थाखाय नङा, बेखौ इनसाल्ट खालामनो थाखाय नङा, बेखौ सोरखौबा रायखुमानो थाखाय नङा, सोरखौबा बाथ्रा बुंनानै दुखु फोनांनो थाखाय नङा, बेखौ जोङो मोजांनि थाखाय बाहायनांगौ। अराय जोङो मोजां बाथ्रा बाहायनानै जोङो मानसिखौ थुलुंगा होनांगौ, मानसिखौ जोङो मोजां फारसे आगान सुरलांनायाव, न'खर गोजोन न'खर दानायाव जोङो बेखौ बाहायनो नांगौ। बोसोन बिजाबनि 26 बालाबनि 20 सिरियाव बेबायदि बुंदों, जेरै बन गैयाब्ला अरा गोमोरलाङो, बेबादिनो नंबां जाबां बाथ्राफोर बुंग्रा गैयाब्ला नांज्लायनायाबो जाया होननानै बुंदों। बिनिफ्राय जोङो मिथिनो हाबाय जे सालाया जोंखौ नांज्लाय होनोबो हायो, जे सालायखौ जोङो मोजाङाव बाहायनो रोङाब्ला। बे सालाया बिसि फिसायनि संसार जानायावबो माब्लाबा नांलाय खमलायनि गेजेरजों बिसि फिसाय गावस्रा होनोबो हागौ। बेनिखायनो बे सालाया मानसिनि न'खरखौ नांज्लाय खमज्लाय खालामनानै थेर बेथेर गावस्रा होनोबो हागौ। बे सालायानो नांज्लाय खमज्लायनि बाथ्राफोरखौबो लाबोयो। आंनि लोगो नोंथांमोन, दिनै जोङो बाइबेलनि मदद लानानै, गोथार बाइबेलनि इसोरनि सास्त्रनि मदद लानानै सालायखौ जे अरजों रुजुदों आरो बे सालायखौ जों साबधानै बाहायनो रोङाब्ला बे सालायानो जोंखौ नोरोग फारसे लांनो हायो आरो बिसाराव गसंहोनो हानाय बेहा गोहो दङ। जोंनि बे सालाया मानसिखौ थैनाय आरो थांनायाव दैदेनलांनो हानाय बेहा गोहो दङ। बेनिखायनो जोङो बे सालायखौ जोङो साबधानै बाहायनो नांगौ। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनि मबाइलाव गोख्रैनो मोनहैयो। नोंथाङा बयनिबो सिगां आंनि बे गोदान भिडिअखौ नायनो मोनो। गावनि बोसोनफोर सोलोंनायनि थाखाय जों बयनिबो सायाव इसोरा बोर होफ्लायथोंसै। दिनैनि थाखाय एसेनोसै। आमेन। खुलुमबाय।